भगतपारा सेरनि नैबे लोक्षी बान्दो बे लोक्षी बान्दोखौ बानायगासिनो दङ। बे बान्दोनि मुङाव 9 कोटी रांसो बाजेट हमनाय जादों। दा बे 9 कोटी रांजों बे बान्दोखौ बेसेबां मोजां बानायनो हायो, बानायखांब्लासो नुसिगोन। तो गोबां बान्दो बानायबाय लोक्षी बान्दोआव, सरकारनि रां गोबां खहा जादों। नाथाय बान्दो हिसाबै दिनैसिम लाखिनो हायाखै। दानिया फैदो बे बेगा दैसा, बे बेगा दैसानि सायावहा नैबे लक्ष्मी बान्दोआ दिनै बोसोरब्रै आगोलावनो जादोंमोन। बे बान्दोआ सिंथिं खुरखानानै दैया गबोनाय जादों आरो नांगौबादि दंग'आवहा दै हरनो हायाखै। दा बे दंग'जों कसारिपारा, माझगांव, भगतपारा बेबायदि गोबां गामियाव दै जगायनो हायो। बे दै जगायनाय दिनैसिम मोजां हानाय जायाखै। बान्दोखौ बानायो, बायफ्रुफिनो। दा बेबादिनो बे गोजाम बान्दोआनो लावसां बादि जानानै थाबाय। दा बेखौ माब्ला सेफायगोन, माब्ला मा खालामगोन, बिनि जेबो बिथांखि गैथ'वा। बे बेगा दैसायानो जोंनि भगतपारा मोदैबुरिनि आबादारिफोरनि जिउ खांग्रा जिउ होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाया।